दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुम्माया नगाव जिल्लानि बाथौ थानसालियाव दिनैनिफ्राय जागायबाय। बर'नि गुदि बाथौ धोरोमनि आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुम्माया नगाव जिल्लानि अगुरि बेंगेना आथिनि खालियाबर जिल्ला बाथौ थानसालियाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै सेथि साननि गिबिसिन हाबाफारि बायदियै थानसालि दरखंखौ बेखेवना होयो दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि प्रसेनजित बसुमतारिया। बेबायदिनो फारियै थानसालि थारनाय, जेवारि फोजोंनाय, फुंबिलिनि आरज बायदि बायदि थिखानाय हाबाफारिनि गेजेरजों जागायो। बर' हारिनि गुदि धोरोमखौ साबना हामना खालामनाय थांखिजों देउरिफोरनि सावरायमेल आरो थान्दै मेल लानाय जायो। बे दौरिफोरनि सावरायमेलनि गेजेरावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लायो आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गुवाहाटीआव थानाय बाथौ थानसालिखौ 1 कौटि आरो 10 लाख रांनि स्किम होनायनि अनगायैबो आबुं जायागौमानि बोसोरफ्रोमबो होलांनो खोथा होयो। कलियाबराव 37थि बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंदों आरो बेवहाय बाथौ गौथुमनि जथुम्मा खुंनायखौ आङो जोबोद मोजां मोनदों। मानोना नगाव जिल्लानि जिखिनि बर' जोंनि गासैबो सुबुं अनजिमा दङ, बिथांमोना जोंनि राव, जोंनि धोरोम, जोंनि आसार खान्थि बेखौ मालाबाबो बावनानै थाङाखै। गोबां थासारिनि उनावबो बिथांमोना गोख्रोङैनो जोंनि राव, जोंनि हारिमु, जोंनि धोरोम, आसार खान्थि गासैखौबो फोथांनानै दङ। दा बेवहाय फैबाय थानाय समाव आरो गोख्रोङै थांनानै थानो थाखाय जोंनि सुबुंनि साननाय हनायफ्राव जोङो थुलुंगा होनो थाखाय आरो जोंनि आसार खान्थिनि सायाव फोथायनायखौ गोख्रों खालामनो थाखाय बाथौ गौथुमा कलियाबराव बे जथुम्मा लानायखौ आं मोजां मोनदों। फैबाय थानाय समाव बाथौ गौथुमनिफ्राय गोबां खामानि मावनांगौ दङ। मानोना गोदान जोलैखौ जोङो आसार खान्थि फोरोंनाय, गोदान जोलैखौ जोङो सोद्रोम मोनसे आब्रुथि गोनां जिउ दैदेननायाव माखासे मोन्थोरफोर, माखासे फोरोंथाइफोरखौ होनाय धोरोमनि बेबायदि गोबां खामानिफोर दङ। आरो लोगोसे आथिखालाव लाइमोनफ्रा बायदिसिना जेंनायाव गोग्लैयो। दा बिथांमोनखौ मोनसे गोथार गोसोजों मोजाङै दैदेनलांनो थाखाय माखासे फोरोंथाइ होनाय बेफोर हाबाफारिफ्रा दङ। दा बेफोरखौ बाथौ गौथुमा गोख्रोङै मावलांगोन होननानै आं मिजिंथिदों। जोंनि फारसेनिफ्राय जों जेसेबां हायो बाथौ गौथुमखौ अरायसम मदद होलांबाय थागोन आरो बाथौपुरि कमप्लेक्सखौ लुफुंनायाव जिखिनि मदद नांगौ बेखौ जोंनि सरकारनिफ्राय अरायबो जों होलांबाय थागोन। आसाम दर्शन होननाय मोनसे आसाम दर्शननिफ्राय माखासे स्किम होदो आसाम सरकारा, थांनाय बोसोरावबो होदोंमोन। दा देग्लाय बोसोरनिखौ बिथांमोना लासैनो होगोन जोङो मिथिनानै मोनदों। दा बेयो सरकारनि पलिसिनि सायाव सोनारो। दा बेनिखायनो सरकारा बेखौ होगोन आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो खोथा होनाय दङ बाथौनो माखासे राङारि मदद होगोन। दा बिथांमोना जेब्लायसिम होगोन बेखौ जों नेनानै दङ। नाथाय बिथांमोननि सफैसेयावबो जोङो माखासे खामानिखौ गावनो गाव मावलांबाय थानांगोन। दा बेनिखायनो जोङो बेफोर बिथिंखौ नोजोर होनानै खामानि मावनो थाखाय आं बयखौबो खावलायो। बिटिआर खुंथायनिफ्राय धोरोमसालि लुफुंनायाव बिदि जोङो देग्लाय बोसोराव जोंनिफ्रायबो जोङो 2 लाख अनसुंथाइ होनो सानदों। नाथाय बियो बिटिसि एरियायावल' बेखौ होनो हायो। बाहेरनि थाखाय जोङो रायज्लायनानै आसाम सरकारजों बेसेबां मदद खालामनो हायो बेखौ जों नाजालांबाय थागोन। साननैनि हाबाफारि लानानै खुंगासिनो मा फोरमायनो सानो? गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोदों। दिनै कलियाबर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय औगुरि गामिनि लांगोनायाव थानाय कलियाबर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थानसालिनि जे बे
लांगोनायाव सिथ्लायावनो साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुमा बे साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय जादों। मानो जोबोर खम साननि गेजेरावनो बेखौ खुंफुंनो लानाय जादोंमोन। मानो होनना बुङोबा रायदाव आफादा बेवहाय 20 सानल'सो सम मोनदों। थेवबो बिथांमोननि नाजानाय, कलियाबरनि नाजानाय, रायजो राजाफोरनि नाजानाय, कलियाबर जिल्लानि नाजानायजों बे साननैनि मेहेरगोनां हाबाफारिखौ बिथांमोना गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। आरो बेबायदि लेखायै दिनै सेथि सान, बे सेथि सानाव दौरि सावराय मेल लानाय जादों। बे दौरि सावराय मेलनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दिनैनि बे देउरि सावराय मेलनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आरो बिथाङा गेवलां मेलनि गाहाय आलासिमोन। बे गेवलां मेलनि गाहाय आलासिमोनब्लाबो गोबां एंगारनो हायैनि जाहोननि थाखाय सानसे आवगायनो फैदों। आरो दिनै बेवहाय मोनसे मोजां सुबुरुन होलांदों। दुलाराय बाथौ गौथुमनि दासान्दि जेरैबायदि खामानि मावदों आरो बेबायदि मावनाया दिनै जोङो जोंनि समाजनि बर' समाजनि गेजेराव गोजोन थासारि, खौसेथि, ड्राग्स जाफुंनाय आरो सोलोंथाइनि सायाव बेनि सायाव खामानि मावनो थाखाय बिथाङा खावलायलांदों। आरो थिग बायदि लेखा दुलाराय बाथौ गौथुमा गोदोनिफ्रायनो बे जौ जुवानि सायाव खामानि मावदों। उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोरखौ सावरायबोबाय थादों लाइमोन माइनाव आरो गागि दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आफादफोरखौ लाफानानै। थिग बायदि बेवहायनो जोङो मोनसे मोजांसिन गरन्थ लानो हागोन। फैबाय थानाय समफोराव जोंनि गेजेराव जाबायदि धोरोमफोरखौ लानानै माखासे समफोराव दान्थे बिदिन्थि जालायबाय थायो। नाथाय दिनै बर' हारि हिसाबै बेफोर जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेराव बे ओंखारा आरो बेयो जोबनानै थांगोन। आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा फोथायनाय दङ। दिनै बर' समाजखौ खौसे आरो गोजोन थासारि लाबोनो हागोनबा दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों आरो बाथौ धोरोमारि आफादजोंसो दिनै बर' समाजखौ गोग्गो समाज हिसाबै दाफुंनो थाखाय आवगायलांनो हागोनखौ दुलाराय बाथौ गौथुमा फोथायनाय दङ। बाथौ धोरोमखौ जुदि जोङो नायोब्ला आइथिक बिथिङाव माने गोबां खामानि मावनो गोनां दं। नैबे समाव दुलाराय बाथौ गौथुमा माबायदि बिथांखि लानो? बियो थारखा। दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमा आध्यात्मिक चेतनाजों खामानि मावनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा ओंखारबोदों। आरो दिनै बाथौ धोरोम दिनै खुगायाव जायफोरा बुंबाय थादों बाथौ धोरोमखौ लानानै गोथौ जुदि सानस्रियाव हाबसनाबा दिनै जोङो गोसो गोरबोजों जुदि बाथौ धोरोमखौ जुदि बजबनानै लायाब्ला आरो बिनि आध्यात्मिक चेतनाया जुदि थायाब्ला बे बिथिंजों जों खामानि मावनो हायाबा दिनै बाथौ धोरोमल' नङा जोंनि सुबुं माहारिखौ बर' सुबुं माहारिखौ जों बबेबा मोनसे जायगायाव जोङो थख' खालामनो हानायनिफ्राय जोङो फेलार जागोन बायदि नुहुरदों। बेनिखायनो आध्यात्मिक लाइनाव दुलाराय बाथौ गौथुमा गोबां नोजोर होदों आरो बिनि सायाव खामानि मावदों। उननि समफोराव जोङो बे आध्यात्मिक सेन्टिमेन्टजों खामानि मावनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा बिनि सायाव मावफारि लागासिनो दङ। दौरिखौ जुदि बुङोब्ला गोबां गामियावनो लेखा फरा रोङिखौसो माने दौरि होनाय नुनो मोनो। बे बिथिङाव दुलाराय बाथौ गौथुमनि बेनो जों मोनसे दुलाराय बाथौ गौथुमा बिनि सायाव कारिकुलाम खालामदों। मानो होनोब्ला दिनै दौरि होनना बुङोब्ला जोंनाव जास्ट बेखौ मोनसे गोदोनि बाथ्राया आलादा। दा नै मोनसे माबायाव ओरैबायदि फैदों जोङो जायफोरा बर' बिजोंजों फरायनानै क्लास 8निफ्राय बा 10 बा हाइजेनै MA जायफोरा जोंनि स्कलार जाबाय। दा बे बिथिंजों जोंनि बे बाथौ थान्दै बिजाब आर'ज बिजाब जोंनि सं बिजिरखौ जुदि बिथांनि नोजोरजों बिथांनि साननायजों जुदि क्लास 8 फरायनानैब्लाबो जोंनि बर' रावखौ मोजाङै सिनाय मोननाय जुदि जायोबा बिथाङाबो दौरि जानो हायो। नाथाय बे नङा जे दौरि जानोब्ला जे BA पास खालामलायबासो MA पास खालामब्लासो दौरि जागोन। नाथाय बियो मा बाथौ सान्थौनि सायाव गियाना थानांथारनांगौ आरो बेनि सायावनो जों अरायसम सावरायबाय थादों। दिनै गामि लेभेलाव बेखौ बुंनायदों गोदोनि बाथ्रा बुंनायदों जे लेखा रोङाब्लाबो जोङो दौरिखौ जों जानो हायो। दाना दिनैनि समाव नङा जों लेखा रोंनांगौआ गोनांथि जाना फैबाय। मानो होनबा गोबां खामानि मावनो थाखाय धोरोमनि गोबां गियान होनो थाखाय दिनै लेखा रोंनाया गोनांथि। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमा बिनि सिलेबास खालामदों जे जोङो क्लास 8 सिमावलागै जोङो बिनि सिलेबासखौ फ्राय खालामथ'नानै दोनदों। बे फाइनाल जायाखै। नाथाय जोंनि जायफोरा BA पास MA पास जाबाय थेवबो बाथौनि देउरि जानांगौब्लाबो जोंनि बाथौ गौथुमनि गेजेरजों बा बाथौ सानस्रिनि गेजेराव हाबसननोब्ला जोंनि बे क्लास 1निफ्राय क्लास 8 सिम मोनसे गोदान मोनसे फरायफिननांगोन।
आरो बेनि हाबाफारिखौ दुलाराय बाथौ गौथुमा मावदों आरो बेनि जोङो फरायसालिखौ लुफुंनो थाखाय गरायसराव थानाय 22 बिगा हायाव बिनि फरायसालिखौ लुफुंनाय जागोन होननानै दुलाराय बाथौ गौथुमा साननाय जादों।